हालामनि रादाबाव बरायबाय। रायमना माहारियारि पार्क सेराव चौधुरी घाटआव हाग्रामा महिलारिया लावखार ओंखाम जाहैदों। रायमना माहारियारि पार्क सेराव चौधुरी घाटआव बिपिएफ दोलोनि लावखार ओंखाम जानायनि हाबाफारि। इंराजि 2024 मायथाइनि गोदान बोसोरखौ बरायनायनि थांखिजों दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क सेराव चौधुरी घाट संकोच दैसा सेराव बिपिएफ दोलोनि मोनसे लावखार ओंखाम जानायनि हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोर आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे लावखार ओंखाम जानायनि हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबां सुबुंफोरा जइन जाफैयो। जोङो जाहाथे आरो 25-30 बोसोर 40 बोसोर जाहाथे जोङो बिपिएफ दोलो आरो बिटिसिखौ खुंबावनो हायो, जों ग्रें ग्रें रायजो जालांनो हायो, डेभेलपमेन्टखौ जों खालामलांबावनो हायो। स्कुल कलेज दाबो जोंनाव जथेस्थ' गैया, लामानि अबस्थाफ्रा दाबो मोजां गैजोबा। बे 4 बोसोराव बे 3 बोसोराव दिनै इउपिपिएल सरकारा जोंनो जे नांगौसेबां जे रायजो राजाफोरनि मिनिमाम निड्स नांगौमोन, जे जोंनो जे एसेन्सियेल कमडिटिसफोर नांगौमोन, बे मिनिमाम जे कमन मिनिमाम निड्स मानसिफोरनाव थायो, बेफोरखौ दिनै सुफुंनायावबो बे सरकारा फेइलार जादों। माने फेइलार, बेवहाय जोङो गुबुन आरो जेबो बुंनो दिनै लामायानो गैया। प्रमद बर' माने फेइलार, प्रमद बर' माने बेफारि, जेरै सारा बुंबाय थादों महिलारि सारा, प्रमद बर'आ जाथिखौ लानानै बेफार खालामो। बिटिसिखौ बासायनाय हाबाफारिया जोंना बयहाबो दायित्व दङ, साफ्रोमहाबो दायित्व दङ। नङाबा जों दिनै जोंथ' बारग'बाय, जों माने माबा मोनसे खामानि मावनानैबाबो जालांनो हायो दा, खिन्थु जोंनि जेनेरेसना मा जालांगोन, जोंनि गथ' गथायफोर बिसोरनि भबिष्यतआ मा जागोन, बेखौ लानानैसो जोङो खामानि मावदों। आरो जोंनि आन्दलन खालामनायनि उद्देশ্যआव बेनो, जोङो खालि बर'नि थाखायल' नङा, बे ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीनि उन्नतिखौ जों बयबो लुबैयो। जाथि जनगोष्ठी साफ्रोमबोनि जिथु जिउ खांनाय बा फैगौ समाव जिथु गाव गावनि सिमां हाबाफारिफोर, बेफोर जाहाथे मोजाङै मोजां माने जाफुंसार लाङो, बेखौ आङो आर'ज गाबबाय। जोंहा बिटिसि होनोब्ला गोबां जाथि जनगोष्ठी दं, बयहाबो राजनिति खालामनायजों लोगोसे गावबा गाव मोनफा मोनफा उद्देश्य थायो, बे उद्देश्यफोरखौ थारैनो जाफुंसार होथारनांगौबा जोंनि राजनितिया थिग जानांगोन, जोङो राजनितिखौ थिग खालामनो हानांगोन। जोङो राजनितिखौ मानो खालामो? ओनसोलनि जौगानाय, रायजोनि जौगानाय, शान्ति, खौसेथि आरो जौगानाय, बे मोनथाम उद्देश्यखौ लानानै जोङो बयबो आवगायलांनो हानांगोन। गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो जयैनो खामानि मावलांनो हानांगोन। जोंहा इउपिपिएल पार्टिनिबो दा जोंनि पार्टियाव जइन खालामबाय। साबायखर थाबाय। बिथाङाबो इउपिपिएल पार्टिनिमोन, दा जोंजों लोगो लाफैबाय। बेनि उनाव दङ जोंहा अलेन नार्जारि, बिथांखौबो खावलायबाय। अलेन नार्जारि। बेनि उनाव दङ सैथ' नार्जारि, बिथांखौबो फैनो थाखाय खावलायबाय। बालागन अलेननिफ्राय অনুরোধ থাকেন। ইয়ার ভিতরে আছে दिनै आसलते जमदुवार ब्लक आरो सराइबिल ब्लक ज' लोगो नांनानै पिकनिक जानाय प्रग्राम बेवहाय खालामदों। बेवहाय आंखौबो लिंहरदों आरो आङो बिथांमोनजों एखेलगे बे पिकनिकआव नुजाफानो हानानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनहा 10-20 जनसो इउपिपिएल पार्टिनिफ्राय जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं खालामनाय मोनसे सेरेमनियेल प्रग्राम खालामदों। बेबायदि जयनिं सेरेमनिया बहुत जायगायाव बहुत दङ। आसलते दिनै पिकनिकसो बियो, बेवहाय जेन' 10-20 जन
माखासे इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ बेहाय सोफादों दा मथथे जोंनि बिपिएफ हान्जा हिसाबै फैगौ समफ्राव जोङो जयैनो मावलांनां गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जयैनो मावलांनांगौ होननानै जोङो बेहाय जयैनो सावरायदों आरो जोंनि थांखिया बेनो जे जायगायाव सान्थि लाखिनाय जायगायाव खौसेथि लाखिनाय आरो जायगानि उन्नति लाखिनाय बेनो जोंनि बिपिएफ हान्जानि आसल आदर्श बे आदर्श आरो नितिखौ लानानै जों बयबो मावलांनांगोन होनलायनानै जों बेवहाय जयैनो ओंखाम जानायनि सिगां बेखौ मोनसे सावराय मेल हिसाबै जोङो सावरायदों बाखि जेबो गैया फैगौ समाव जाहाथे बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीया जयैनो थालायनो हायो खौसेयै थालायनो हायो बा जायगायाव उन्नति खालामनो हायो बा जायगायाव सान्थि लाबोनो हायो बेनि थाखायबो जोङो बोरै बोरै खामानि मावनांगौ बेनि सायावबो जों सावरायदों बेखिनिखौ नोंथांमोनजों लोगोसे बे ओनसोलाव नुनो मोन्दों गोबां पिकनिक जानो रायजो राजाफोर फैदों मा बुङो बियो पिकनिक स्पट गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां मानसि पिकनिक जानो फैदों बयबो पिकनिक जाग्राफोरनिसिम आंनि बोसोर गोदाननि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय बयनिबो गोसोआव जिथु गोसोनि जिथु उद्देश्य बियो फिउचाराव जाहाथे जाफुंसार होनो हायो बेनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबबाय दिनै बिपिएफ दोलोआ बे जोंनि बे चौधुरी घाट जोंनि खेराइ खुंग्रा बाथौ धोरोमनि खेराइ खुंग्रा बेवहाय लावखार ओंखाम जानाय मोनसे हाबाफारि लादों बेवहाय स्पेसियेलि जोंनि गसाइगाव जिल्लानि ब्लक कमिटिफोर दं सराइबिल जमदुवार कसुगाव आरो गुमा श्रीरामपुर बेनिफ्राय जोंनि पार्टि वार्कारफोर फैदों आरो रायजो राजाफोर फैदों आरो जयैनो जों बेवहाय पिकनिक जालायदों आरो हामलायथि होलायदों जाहाथे बोसोर गोदाना मोजाङै मोजां बारग'लाङो बोसोर गोदानाव जोंनि साननाय हनाया बयनाबो जाफुंजोबो लोगोसे बिपिएफआ बे बोसोर गोदाननि गेजेरजों मोनसे इयार अफ भिक्ट'रि इयार अफ साक्सेसफुल जाहाथे जानानै फैबाय थानाय बिसायख'थि 24, 25, 26 बे मोनथाम बिसायख'थियाव लान्थियै जों देरहालांनानै जाहाथे बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव जेबायदि डेभेलपमेन्ट खालामदों बिनि आरो 100 गुन बारा जाहाथे जों खालामनो हायो बेनि थाखाय जों रायजोयैनो जों अबं गसाइनाव आर'ज गाबदों आरो जोंहा फोथायनाय दङ जों सैथो लामाजों थाबायदों हिसाबै इसोरा जोंखौ अनगोन आनान गसाइया जोंखौ अनगोन गडआ अनगोन जिसु ख्रिस्ट'आ अनगोन जोंहा बिसास दं दा बेबायदिनो जों मोनसे गेट टुगेदार हाबाफारि लानाय जादों दाखालि मोनाबिलियावहाय एनएलएफबिआ हरनि समाव केम्पनिफ्राय होखारजादों पुलिस प्रशासनजों सारा बिनि सायाव माबाफोर बुंगोन बेथ' माने दुखु गोनां बाथ्रा बिदि हर गेजेराव बिदि केम्पफोरखौ उठायनाया बे बेआइनि जादों नों माबा मोनसे केम्प उठायनांगौ मानांगौबा मोनसे सरकारनिफ्राय मोनसे अर्डार फैग्रोनांगौ जे नोंसोर केम्पखौ भेकेट खालामनांगौ मानांगौ खमसे खम 24 घन्टा 12 घन्टा सिगांबाबो मोनसे सरकारि अर्डार फैनांगौ नाथाय बिदि खालामाजासे बिथांमोनखौ बिदि होखारनाया माने बे आइनि आरो खुब दुर्भाग्यजनक आं बुंगोन जाहाथे इयुनाव जाहाथे सरकारा बिदि खालामा बेहाय राजखान्थि खैसार दङ बिथांमोनखौ खोनादों साननैसो सिगाङाव माखासे राजखान्थि लिडारफ्रा रायलायलांबाय थादोंमोन दा बेवहाय बिथांमोना डिनाय खालामनायनि बेफोरबायदि मोनसे रिएक्सनखौ खालामदों आं बे दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेबायदि खालामा जाहाथे जाथिनि थाखाय बयबो मावो एनएलएफबिआ मोनसे उद्देश्य लाना थांदों बेखौ सरकारि लेभेल हिसाबै ट्रिपार्टाइट टक बाइपार्टाइट टक बेफोरनि गेजेरजों बिथांमोननि समस्याखौ नेगसियेट खालामनांगौ बेखौसो आं आरो आपडेटनि थाखाय हालामनि रादाबजों थाबाय था।